बिखुनजो आफा नोंसोर बाराद्राय गाब्लु खालामनाङा दे बमब्रमाया थाबैनो मोजां जागोन नायबायल' था नोंसोर नोंसोर न'आव थां आं मोजाङै थाल लाबाय थागोन बमब्रमाखौ मिथिबाय अब्लाबो बिहामजो फिसालानि बेफोरबायदि अबस्थायाव जों माबोरै गोजोनै थानो बिमायाबो गाबै अबस्थायानो गैला बेनोथ' बेमारियाथ' नोंसिनि बे गाबनायखौ नुवाना बेनिखायनो गोसोफोरखौ गोगोम खालाम मिथिबाय बांद्राय गाब्ला खालामनाङा दे नोंसोर न'आव थां आङो बमब्राखौ बिराद मोजाङै केयार खालामगोन मिथिबाय लोगोसे डाक्टर नार्सफोरासो दंखायोना बिखुनजोआ थां नोंसोर बमब्रा फिसाजों खेबसे रायलायगौमोन दालाय बोरै रायलायनो हानो दे बमब्रायानो रायलायनो हायाबा बेनिखायनो नोंसोर थां जोंलारिया गोलोर सावनायखौ न'आव लांगासिनो दङ नोंसोर थांबानो जाबाय आरो डाक्टरा बुंखादोंना बांद्राय सिन्था खालामनांगौ जेबो गैया होननानै दसे बमब्राखौ हस्पिटालावनो रेस्ट लानो होथ'दो बाल दे होमबा बिहामजो आं नोंखुनजोखौ लानानै थांनोसै थांदो दे बिमा जोंबो बेयाव थानानैलाय माथो खालामबाय थानो बिहामजोआनो दंखायो थौदो न'आवनो दे होमबालाय एसे फुजा हैस्रांबायनोसै आं जागोन दे आयौ बाला बिहाव बिखुनजोखौथ' मोजाङै बुरखायनानै थिनहरबाय आं दा आंहासो मा जागोनथाय आं गोलोरजोंनो जुजिनानै फैनो हादोंबालाय मानो जुजिनो हायासै बमब्रा सनाया मोजां जाबानो जाबाय थाबनो बमब्रा आं एबार नोंखौ गारनानै जेरावबो थांला मिथिबायना जेब्ला थैनो नागिरो जों जेबोखौनो मोनदाङा नाथाय जोंनि मेगननि सेराव सोरबा थैनो नागिरोब्ला अब्लासो जोङो मानसिनि बेसेनखौ बुजियो आंबो सन्थलाखौ बेफोरबायदि जानाय नुनानै गावनि गोसोखौनो गोख्रों खालामफिनबाय आं मालाबाबो थैला देनां बुरै जाबासो थैबाय थैसिगोन बेनि सिगां आं मालाबाबो थैया बमब्रा नोंखौ गारनानैथ' आं थैया आंनि थाखायनो नों बुजादोंना आंनि भिडिअ एडिट खालामनायनि थाखायनो बे अमा राजानिनो खामानि जाखागोन आं मिथिखागौ आरो सन्थलायाबो दायना होनानै बुथारजालायनो नागिरदोंमोन ना आं बेफोरखौ गासैखौबो थिग खालामगोन नोंल' खालि मोजाङै थाथ'दे बमब्रा आं गासैखौबो थिग खालामजोबनानै नोंनि खाथियाव फैफिनगोन बमब्रा लाभ इउ बमब्रा मुसुगुर फुलायलाय नोङो मोनसे हेफाजाब होनो हागोन ना आंनो पुलिस स्टेशनाव थांनानै बमब्राखौ सोर बुदोंमोन बेखौ रिपर्ट खालामहैलाय आंबो मोनसे गिदिर खामानियाव थांगासिनो दे होमबालाय दानसोरां थाबैनो थां दे आंबो दसे उनाव पुलिस थानायाव थांगोन बिनि सिगां मोनसे गिदिर खामानि मावनि आं बेफोरबायदि गोहो गोलोन्दां जानानै थाया आंनि मुङाबो ओरैनो दाउसो देलाय मुसुगुर फुलायलाय नङाथ' गामिनि मानसिफ्रा सन्थलाखौ दायना साजायदोंना बे दागोखौ आंनो सुस्रांगोन हेलौ थफिराम नोंनि गारिखौ लाबोलाय नांगौ जादों बांद्राय सोंलु सोंला खालामनाङा मिथिबाय दे माबाय आच्छा बनजार नों दाखालि बमब्रमाखौ माबायदि बुनाय माथो मानसिया बिराद सिरियास कन्डिसनाव दङनो सार नोंथाङा जेरै खालामनो थिनदों बिदिनो खालामदों आच्छा आंथ' बुथारनो खिन्थायाखैमोन ना माथो गारिबो होख्रेमदोंनो नोंसोर नंगौ नामा सार जों गारि होख्रेमाखै नंमारगौथ' थगायमाराखैथ' सार जों मानो थगायनो जों खालि बेखौ बुदोंल' गारि होख्रेम होआखै सार आच्छा दे थांनो हासिगौ नों वाइला जामाइला गारियालाय सोर होख्रेमनानै थांखोब्रा मानसि एसेबां गाज्रि जाबायना आंबो रागा जोंबायना सन्थलाखौ मानो बिदि खालामहोनांगौ बियो आरो आंनि एगेन्स्टबो एसेबां गाज्रि निउस होदों बियो होमबालाय आंबो मालाय सिरियै जेनना थागोन आंबो ओरैनो अमा राजा नाम लायाखैना आइला बेथ' माथो दाउस्रि देलायसो ओइ हिन्जाव मानो हाबदों नों बेवहाय नोंनि हिन्जाव नामा आंखौ ओइ हिन्जाव होननो आंनि मुङा दाउस्रि देलाय मुसुगुर फुलायलाय मायाबा जि जानो गोसो गैयाबा थां सार बियो अख्रा हाबथारदों जेबो नङा दे जेबो नङा नों थांदो आच्छा दाउस्रि देलाय माबोरै दं बमब्रमाया अमा राजा गेसाव भाजा मोजां मोनथारबाय आरोना नोंनि खिथुआ आंनि खिथुआलाय मानो मोजां मोननांगौ जाखो बमब्रमाखौ बेफोरबायदि हालोदाव नुना खिथुआ खम मोजां मोनदों नोंना मानखांनाया थोद बिदि नङाब्रा खिथु मानखांनानैनो आंनि बमब्रमाखौ नोङो बेफोरबायदि खालामदों आरो मा जानला माला डायलगाय फैलाबायोब्रा सासे समाज सिबिग्रा मानसिखौ बिदि बुङो नामा आंनि खिथु होनदों नोंनि खिथुखौलाय मानो होननांगौ जाखो आंलाय बाथामिस बमब्रमाखौ नोङो गारि होख्रेम होलायदों मानसि लानानै बुहोदों आरोना वाइला बेलाय बोरै मिथिखोब्रा बुङा माने नोंनि अनगा
बेफोरबायदि गोथार खामानिखौ रावबो मावाना थोद आं बिदि मावाखैब्रा आंलाय मानो बमब्रमाखौ बुहोनो होनांगौ जाखोब्रा बुवाखैलै आं नोंखौ निउसाव फोसावनायनि थाखाय नों खिथेर लाफिनाखै आरो निउसाव नोंखौ फोसावनानै होनायखौ खम रागा जोंनानै खिथुआनो आलुजोबदों नोंना मा खिथुआवल' थांबाय थायोब्रा आंनि खिथुआलाय मानो बिदि जानांगौ जाखो मानो होनोब्ला नोंनि खिथुआनो थिग नङा मानखांबाय थायो नालाय जात मावबाय थायो आंनि बमब्रा जुदि माबा मोनसे जायो नोंखौबो गायनायाव गैया आं मा जानला माला धमखि होलाबायदोंब्रा नोंनाव फोरमान गैयालासिनो मानो आंखौ दाय हमफैलाबायदोंलै दावसे देलाय मिथिनानै लाखा नैबे दावसे देलाया गोलेरखौनो फेजेनना फैदों आरो नोंथ' मानसिसोबाव मानसि मिथिबाय अमाय राजा गेसाव भाजा बमब्रनि बिदि जानायखौ आंबो दुखु मोनदोंब्रा नाथाय आं बमब्रखौ बिदि खालामाखैना नों खालामदोंना खालामाखै गासिखौबो नागिरजोबगोन आं मिथिबाय आंथ' पुलिस कमप्लेन होबावबायसो बमब्रा मोजां जाबानो नोंखौ गारनो गैया नायबाय था जुदि नोंनि खिथुआ मानखांनानै बमब्राखौ नों बुवाखैबा इसोरनाव आरज गाबबानो जाबाय नोङो जाहाथे नोंनि दाय ओंखारा होननानै मिथिबाय वाइला मा एसे धमखि होनानै गालांखोब्रा बेलाय बेलेग दिनावबा नैबे अमा राजा धमखि होजाया माथो अबेसे बमब्रआ गाज्रि जाथारोबा आंबो दुखु मोनगोन बेराफारसेथिं आंनि केरियारखौबो जाना होनो नागिरदोंमोन ना बेयो बमब्रआ आरो सन्थलायालाय आरो दावसे देलाया जुदि बेफोरबायदि संनानै मोनो गैला आरो जिबायदि मानसिसोखा बेबो जियानो जादोला सन्थलाखौ खेबसे खबर लानो र' मा जानानै दङ बियो हेलौ सोमस्रि सन्थलाया मोजाङैनो मोजां न'आव मोनहैबायना आच्छा जागोन दे आं थांगोन दे दसे उनाव दे अफ मोनसे जागलायबाय मोनसे टेनसना जोबगलायबाय एबार थाङै थुङै आंनावसो ज' जाजाय ज' जाफैयाबानो गैला आरो हाफांनि हेफाजाब लायाबा जानाय नंला आं हारसिंनो बमब्रु आरो थफिरामनि एगेन्सि थांनो हानाय नङाना जिबायदि मानसिखा बिसोरबो इसिबां रेजेङाव लाजाया थफिरामाबोथ' आंखौसो सानथारगोनलै बेनिखायनो हाफांनि लोगो जानांगोन आं हाफांजों सैलायलायाबाबो उपाय गैया सन्थला थासारिया जिया जाया मानो थासारिजों जुजिनांगोन सन्थला आंबो दुखुथ' जुजिबोबाय दाबो जुजिगासिनो गोदोबो जुजिबोदों इयुनावबो जुजिबाय थागोन नोंलाय मानोथो गिभ आप खालामनानै बेफोरबायदि गावनि जिउखौ फोजोबनो नागिरनांगौ सन्थला नों सानदों नामा नों गैयाबा जोङो खुसियै थागोन जों मालाबाबो खुसियै थानो हानाय नङा सन्थला बांसिनसो जोङो नोंखौ गोसोखांनानै जों बांसिनसो गोलैसोनानै थागोन बेनिखायनो नों बेफोरबायदि दा खालाम खोनाबायना सन्थला आंबो बुजिबाय आं मालाबाबो नोंसोरखौ नागारना बिदि खालामलालै गावनि जिउखौ फोजोबना लानाया जोंनि सलुसन नङालै सोमसि आं बुजिबाय बेनिखायनो आं बिदि लामाखौ लाला होमबालाय माथोबाव आयै बायराव फैलाय र' थांगौ आइ जोंलारिया मानोबा लिंहरदों नों न'आवनो थाबाय थादे ओहो आं न'आव थाया आं दखानाव थांगोन फुजानि बिराद कास्टमार फैगोन नाङा नों न'आवनो थाबाय था हो आं थांगोन आरो बमब्रा दस्तिखौबो खबर लाहैगोन दे होमबालाय जि जाबाय मोनसे गाज्रि सिमां होननानै साननानै लानोसै आं नोंसोरबो लादो दे होमबालाय बिदि होननानै उनावहाय बायदिसिना सानफिननाङा नों सानालै साना होमबा समायखिरा ला नोंनि समायखिरा लाबाय आं फैदो बाहेराव आयो मा बेलाय आयै बियो गोलेरसो होमबा बियो औ गोलेर दावसे देलाया मैया हराव सावदोंमोन बेखौनो आं लानानै फैबाय दावसे देलायनो नांगौ खोमा होननानै आयो बेफोरबायदि गोलेर लाबोबा गामिनि मानसिफोरा उल्था माबा मिबिसो सानलायगोन जेबो नङा आयै आं न' सिङाव दोनहैगोन दावसे देलायनो उनाव हैगोन मा दावराव जादों बेथ' दावसे देलायनिसो माथो रायजो राजा लोगो नोंथांमोन खोनासं बारि खनानि मुगा सं हायाव दंबा हायाव थानानै खोनासं बारियाव दंबा बारियाव थानानै खोनासं फायखानायाव दङबा फायखानायाव थानानै खोनासं बिसनायाव उन्दुनानै दङबा बिसनायाव थानानै खोनासं मुथुथे खोनासंनांथारगोन मानो होनोब्ला नोंथांमोना जाबायदि गोरोन्थि मावबाय सासे दाय गैयै मानसिखौ दायना साजायनानै नोंसोरो बुथारनो नागिरबाय बेनिखायनो नोंथांमोना गोसो होनानै खोनासं सन्थलाया सासे दायना नङा सन्थलाया सासे दायना नङा सन्थलाया सासे दायना नङा आरोबाव आं बे मानसियानोथ' माबायदिलै आंबो दावसे देलायखौ बुजिनानै मोनाहाय बे माबायदिथाय गाज्रिबो होनजाया मोजांबो होनजाया सन्थलाखौ दावसे देलायासो बासायदोंनो निउसाव होनायखाय बोरैबा मोनफिनदों बियो बेनोथ'लै मानसिया फाग्लिबाबो थिगानो ओमफ्राय नारजि बुदां बमब्रामानि खबरखौ लायाखै नों लागासिनो दङ जाथिया थांनानै खबर हरदों आंनो दावसे देलाया जाथिखौ नुनानै रागा जोङाखै होमबा जोंबा मालाय माथो खालामनो
साइडआव थानानै हेफाजाब होबानो जाबाय होनना बुंदां दाउस्रि देलायनि खाथियाव नुजाहैनाङा होननानै You are so sweet नार्जिबुदां थेंक इउ दे आच्छा आं दा फैनो बमब्रखौ खबर लानोसै नोंहाबो मिटिं दं नामा मिटिंआव थांनानै थाब खबर लाहैबानो जाबाय बमब्रखौ जागोन दे आरो खोनासं सन्थलाखौबो खबर लालांनांगौ जागोन दे बे दुलुरा आंखौ लांफैनो गोनाङा मा जानानै थाखो दे गथ'आ आंहासो थाबाय थाबाय फैनांबाय खोथाखौनो खोनासंनो नागिरा बे दुलुराबो खोमायासो बहाबा थांनानै दंहैयो नामा हा मा जालायखो बिसोरालाय थांनानै निमाहा बिहैनांगौ नोंथांमोना थाबैनो निमाहा बिहैनांगौ मानो होनोब्ला जाजाबो दाउस्रि देलायाबो थैगोनसै मानसियासो जों दुलुरालाय मानो दाबो मोनफैलाहाय आं बे रोंलां बे गथ'खौ दिनैसिमबो रावबो हमनानै मोनाखै नंखाय दायनाफोरखौसो हमनानै बुथारगासिनो बेनिखायनो बेफोरखौ बाद होनानै नोंथांमोना मोजां मानसिफोरखौ दायना साजायनायखौ बन्द' खालामदो मानो होनोब्ला रियेल दायनाखौथ' जों मालाबाबो हमनो हाखाला बेनिखायनो दायना साजायनानै बुथारलाबायनायखौ ज्राब गारदो नोंथांमोना ज्राब गारदो आरो लाब्रापारानि गामिनि रायजो राजा नोंथांमोना सन्थलानाव थांनानै निमाहा बिहैदो हेलौ माइक टेस्टिं खोनाबायना रायजो राजा नोंथांमोना अन्नानै सन्थलाखौ जाय जायगायाव बुनानै नोंथांमोना खानाय हानानै होदोंमोन बे जायगायावनो फैनानै नोंथांमोना सन्थलानाव निमाहा बिफिननांगौ गोजोननाय थाबाय बापावै दाउस्रि देलाय नोंनि जुनुन जज्बाखौ नुनानै आंनि गोसोनि थैयाबो गुदुं जाफालायबायलै मोजांनि बाथ्रा आरो नोंनि भिडिअखौबो नायनानै मानसिफोरा नोंखौ बायदिसिना बुंदोंना बेखौबो बुंनांगौ नामा नाङा बेखौ बुंनाङा अलरेडि भाइरेल जाखाबाय फेसबुकाव आगानखौनो हैनो हालां सोर जाथावथाव बेबा अमाराजेन जागोन खोमा अमाराजेसो नोंखौ सियादा अमारा जेन्थु खालामदोंलै बेखौ बियो हारसिं बानायगोन आरो बिजों लोगो दंफायो खोमा सोरबा बेजों सोर लोगो थानांगौ सोर लोगो जाथावथाव दुम्फाबोथ' लोगो जानाय नङा अमा राजाजों सोमस्रियाबोथ' जानाय नङा आंग्रिमोनदियाबो बोरै लोगो जानांगौ जाखो बेजोंलाय दङबा हापां जानो हागौ हाफां आरो अमा राजाजों लोगो जानानै नोंनि भिडिअ भाइरेल खालामदों बमब्रखौ बुदोंबा गखाला बिसोरो आरो जुदि बमब्रखौ बुनानै हाफां मोनानो माब्रै हस्पिटालाव दोनहैगोन दे दायखौ मावनानै सुस्रांफिननायब्रा नुवाखै खायफा मानसिफोरखौ लेथ्रा गोसोनि मानसिफोरखौ असाइस खामानि मावनायफोरखौ न'खाय साफा जानानै मन्दिराव थाङो बिदिनो दायखौ मावनानै बिसोरो दाय गैयै बायदि खालामनो थाखाय बेफोरबायदि खायदा खालामदों खोमा बिदिबाथ' हाफां मा अमा राजा मा गारनायाव गैया पाल्ला हा माथो बिसोर सानैनो जुदि लोगो नांनानै जोंखौ बरबाद खालामदोंबा जोंबो गारनायाव गैयाब्रा गारखाया थांनांगौ बमब्रनि बिदि हालोदखौ नुनानै आरो फारसेथिं बमब्रमाखौ गामिनि रायजोफोरा आलासि खालामबायना बिसोरखौबो निमाहा बिहोथारगोन ये हुइना बात थुदे आंखौ हस्पिटालाव दोनहैफिनदो थुदे जोंलारि नोंसा आफाया मोजाङैनो दङ ना मोजाङैनो दङ आच्छा जोंलारि नों दुर्गा फुजानि मा लाखो आं जेबो लाथ'वाखै नोंलाय आंबो जेबोखौनो मोनाखै आइनाव माबोरै बिगोन सानदों आं आफानावबो बिनो बोरैबा मोनबाय आफानाबो दाख्लै फैसाया जोबजोब्बायना मेडिकेल खरसा जाबाय बेनिखायनो उसुबिदा मोनदों आं नोंनाव फैसा दङबा आंनो हरथ'ना फैसाथ' गैया आंनाव नों गावनि बयफ्रेन्डनोबा होनो हायो आंनोबा हायाना आं आंनि बयफ्रेन्डनोबो दासान्दि होथ'वाखैनो होमबालाय आंनो हरदो ना आइबा दखनाखौबो बाखि हरथ' आं उनाव फैसा मोनबा होगोन जागोन दे नाथाय फैसाखौ थाबैनो होफिन दे जागोन दे आला मा खालामफैदों नोंसोरलाय बेवहायलाय महाराजा नों फैबाय मोजाङानो जाबाय मानोब्रा नोंनाव फैसा मोनथ'गोन नामा फैसाखौनो नुयिया बेसेबांबा गोबाव जाबाय दाखालिसो 500 थाखा नुदोंमोन नामाथाय गैया दासान्दि गैथ'थारा माबायदिखा गावनाव फैसा बिबा मोनथ'थारा आरो मानो नांगौ नोंनोलाय आं खानायखौ सिदा खालामजानोमोन बिफानाव बिदोब्रा आफानावबो बिनो बोरैबा मोनदों नोंनाव दङबा हरथ'ना प्लिज आं नोंनो होफिनगोन आं फैसा 500 थाखा नुयियानो बेसेबांबा गोबाव जाबायलै आं फैसानि महरा माबायदि बेखौबो बावगारसिगोनसो आंनाव फैसा गैया नोंस्रा खानाय बोजानायनिसो दावराव हा आंहा गस्ला लंपेन्टखौनो मोनगोन ना मोना बिनि टेनसन दुर्गा फुजायाव सिख्लाफोरनो मा जाहोगोन सिख्लाफोरनो मेथाइ जाहोनो मिथा पान जाहोनो फैसायानो गैया आंनाव नोंस्रा आरो खानाय बोजानायनिसो दावराव खानाय बोनानै साफा जाबासो बयफ्रेन्डफोरा फसायो दा बा सोरलै नोंनि बयफ्रेन्डा रावबो गैथ'वा दासान्दि आच्छा बारु थाइबानि लारु अखाफोर गावरांखौ नुदों नामाब्रा अखाफोरा मालाय बयफ्रेन्ड लाबाय हा नंगौना नङाब्रा नङा जाबाय अखाफोरा बयफ्रेन्ड लाबाय सोरलै अखाफोरनि बयफ्रेन्डा सोरखौ गोसो थोखो बियो मालायबा सोरखौ ओइ जोंलारि नों मिथियो नामा खोन्थालाबायनानै बदनाम लाया मिथिया खोन्थालाय अखाफोर गावराङा सोरखौ गोसो थोखो
आं मिथिया आंनाव सोंनाङा आंहा दखानाव थाहैनांगौ आला खोन्थालांमारासैना ओइ नों मिथिया नामाब्रा फावगालि आं मिथिनायबा खोन्थागौमोन नोंनो नाथाय आं मिथिया नों आंनो फैसा हरदेरनो हायोब्ला प्लिज र बिफानाव बिना नायगोन आं बिफानिफ्राय बिना मोनबासो नोंनो हरगोन दे बिना नायबानो जाबाय आंबो न'आव थांनोसै न'आव रावबो गैया साला खानाय बोजानो फैसा बिदों आंनाव जुथा गैया गस्ला गोदान गैया बिसोरासो खानाय बोजानाय टाइट आरो बिदिनो गार्लफ्रेन्डआबो आंखौ गारनानै सोरजों थांखो अखाफोर गावदाङा अखाफोर नों मा खालामखो नों आंनिल' आं बयनिबो सार नोंथांनि बिखुनजो फैदों मा खालामनो थिनहरनांगौ ना मानांगौ आच्छा दे सिङाव थिनहर अके सार बिखुनजोआलाय दिनैलाय मानो फैलायखोब्रा आइला बिखुनजो दिनैलाय मा महर लानानै फैदोंलै लाजियाखै नों सासे एमएलए जालायनानै गावनि बिसालथिखौ बुहोनो गामिनि मानसिफोरा बिजामादै सन्थलाखौ माथो बुथारनो नागिरदोंमोन दायना साजायनानै नों बायदि बिसालथे थानानै बिदि जाबाय मा नायखों नों ओरै नाय मानो बिदि जानो मोननाय आंबो हरखाबनो जानायखौ मिन्थियाखैलै बिखुनजो नङाबाखि आं बिदि जाजानो लुगैयो आरो माथो थिगहाय मेगन सानानैबो नोंनो खालामदों खोमा आइला मा होनाय जादोंब्रा बिखुनजो आंलाय मानो सन्थलाखौ मेगन सानांगौ जाखोब्रा माथो थिग बांद्राय एमएलएनि गादिखौ मोनदों होननानै दुगा जागासिनो ना नों फैगोन इलेक्सनाव जेनगोन नों जेनगोन साव होनोसो फैबाय नामाब्रा आं नोंखौ दिनै समायना नुनायखाय जेबो होनथ'ला लाजिया बिखुनजोखौ बिदि बुंनो समायना नुदों नालाय नुदों होननानै बुंदों बेनिखायनो आं दिनै नोंखौ जेबो बुंला नों थांनो हासिगौ आंनि बिजामादैखौ बुहोग्रा साला सन्थलानि फारसेल' सानो माथो बेलाय आंनि फारसे सानथारा माथो बिखुनजोआलाय मालाबा बेखौनो खिदोब खालामगोन र' आं साला बिखुनजोखौ सासेखौ माइगाब सासेखौ जुजाय सन्थलाखौ अनोखायनोथ' बमब्रमाखौ बेबायदि अबस्थायाव दोनदों आं बेहा आंखौसो दाय होदों